लोकसभा चंगमारिनि साल फलो गरे जाखा फाइटोनाइ 19 एप्रिल सालमारिनि सिमे सेंसा जागनानि नायबि टंका लोकसभा चंगमारि सोशल मीडिया ते आबो वायरल अंखा लोकसभा चंगमारिनि साल रगनो तैवे हाकोतर गनांगने हाय हलाय अंगलायमानि नुकजाखा फियाबा वाइथागो खलागो नोखारका नेशनल इलेक्शन कमिशन ने बखाक्ते स्टेटमेंट रुइ साखलाय जाका आबो कोक्तमा सया खने ताबक सुजारावो लोकसभा चंगमारिनि साल रक साखलाय जायगेखो लाइथानाय सालनै सालथाम रमैनो सोशल मीडिया ते वायरल अंगै टंका लोकसभा चंगमारिनि साल जाखा खनाय आरो रोगो सिजाक तंगमानि फाइटंनाय 19 एप्रिल नि सिमे सेंसा जागनानि नायबि टंका 2024 बेसिनि लोकसभा चंगमारि नॉमिनेशन लेटर जमारिनानि पाइथानि साल अंका 28 मार्च 22 मे सालमारिवो चंगमारिनि बथाय साखलाय जागनाय खनाय नेशनल इलेक्शन कमिशन ने बखाक्ते कोक्ति सालो साखलाय रेजाका आ स्टेटमेंट सया खनाय लोकसभा चंगमारिनि साल रक साखलाय जागियाको ताबक फानो इलेक्शन कमिशन ने बखाक्ते कोक्थं पांजा खलायबैनो चंगमारिनि साल रक साखलाय जागनाय खनाय साखलाय जाका बरनि बखाक्ते ब्यूरो रिपोर्ट कखरा।